फाथिनाय जाया निर्वाचन बिसायख'थिखौ फाथिनाय जाया होनबा डेम'क्रेटिक जेनाखि सिस्टेम बा प्रसेस बेयाव आघात लाबोनाय जागोन। थ' जों बेखौनो खावलायगोन आसाम सरकार आरो स्टेट इलेक्शन कमिशनारखौ बिथांमोना गोख्रों प्रटेक्टिभ मेजार्स होबथानायनि राहा लानानै जे बिटिसिनि बिसायख'थि बेखौ जे आगोलाव फोसावखानाय जानाखि दिन आरो बे थारिखआवनो फाथिनांगौ, नङाब्ला बेखौ आवगायनानै लाबोनांगौ। मार्च दाननि 28 थारिखहालागै 25 थारिखहालागैनो हायोबा बेफोरबायदिखौ हरथादनो फाथिनांगौ। खारन बेखौ फावसायोब्ला उनावहाय बांसिननिफ्राय बांसिन भाइरासआ आसामाव बारबोनायनि बिटिसिआव बारबोनायनि चान्सेसआसो बांसिन दङ। थ' ओंखायनो जों खावलायगोन जिहेतु दासिम आसामाव बा बिटिसिआव कर'ना भाइरासजों एफेक्टेड जाजानाय सासेबो सुबुं ओंखाराखै, बे समावनो बे इलेक्शनखौ फाथिनांगौ, फावसायनाङा दावखोनांगौसो। स्ट्रं मेजार्स नांगौबा गिदिर गिदिर राजुहा केम्पेइन खालामनाय बेफोरखौ गोजानाव दोननानै पकेट केम्पेइनिं बा रायजोफ्रा गावबागाव न'आव थानानैनो बै दिनखालि 4 एप्रिल खालि गावबागाव भटखौ हैनो हायो। स्ट्रं प्रटेक्टिभ मेजार्स जेनेबा मोनफ्रोमबो भट सेन्टाराव सेनिटाइजार, टेस्ट खालामग्रा मेसिन बायदिसिना फेसिलिटि जिबायदि लानांगौ बेफोरबायदिखौ आसाम सरकारा बा आसाम सरकारनि देहा बिफान आरो स्टेट इलेक्शन कमिशनार जयै लोगो नांनानै बे इलेक्शनखौ फाथिनांगौ। जों बेखौ दिनै बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन बड'लेण्ड फरायसा आफादनि तरफनिफ्राय खावलायदों नोंथांमोननि प्रेस मिडियानि गेजेरजों। कर'ना भाइरास जों दिनै बेखौनो आसाम सरकार आरो आसामनि स्टेट इलेक्शन कमिशनार बिथांमोननिसिम खावलायहरदों जे बिटिसिनि जानो गोनां जिथु बिसायख'थि बे बिसायख'थिखौ किसुमान दोलो आरो मानसिया फावसायनांगौ, डेटखौ फावसायनांगौ, बे खोथाखौ सावरायलायगासिनो दङ। दा फाइनाल सिद्धान्त जायाखै आरो बे जादों दिनै कर'ना भाइरासनि फोसावनाय बा गोसारनायखौ लानानै भारतबर्ष बा सारा बिश्वआव गोसारनायखौ लानानै फावसायनांगौ होननानै बुंनाय जागासिनो दङ। जों बेखौनो खावलायदों दिनै नोंथांमोननि संबाद माध्यमनि गेजेरजों आसाम सरकार आरो स्टेट इलेक्शन कमिशनारखौ जे बिटिसिनि इलेक्शना आगोलाव थि खालामखानाय जानाखि दिन आरो थारिख बा समाय बे मथे फाथिजानांगौ। खारन जोंनि बिटिसिनि दा सोलिबाय थानाय जानाखि सरकार बियो 12 एप्रिलाव जोबनो थांगासिनो दङ। गिख्रंथाव मोनसे बेराम जानानै फैदों। बे बिथिङाव बड'लेण्ड फरायसा आफादनिफ्राय माबायदि सांग्रांथि बिथिङाव माबायदि मेसेज होनो सानो? सांग्राङाथ' बयबो जानांगौ। जेनेबा दा भारत सरकार बा आसाम सरकारा जिबायदि फोसावथिंगासिनो दङ कर'ना भाइरासनि सायाव, जेनेबा टाइम टु टाइम आखाइ सुनाय बा नोङो सेनिटाइजार इउज खालायनाय बा मास्क गाननाय बा एसे गोजान डिसटेन्स मेनटेन खालायनानै थानाय, सोरबा गुजुनाय गगा मोननाय जादोंबा, दा खोथाया जाहैदों जोंनाव नैबे बोथोराव बहुद गगा मोननाय जायो। गगा मोननाय गुजुनाय बे फागुन बोथोराव जासावो, खिन्थु बेखौनो जोङो कर'ना भाइरास होननानै मालाबा सानफ्लांनो हागौ। दा बेनो टाइम टु टाइम सोरबा जुदि बेबायदि जादोंब्ला डक्टरनाव एडभाइस खालामनांगौ, खाथिनि हस्पिटालफ्राव थांनानै एडभाइस लाहै। जों बेखौ खावलायगोन बा जानाखि आसाम सरकारनि भारत सरकारनि फोसावजानाय राहाफोर बेफोरखौ फल' खालामनांगौ। जों आरो सानो दासिम जोंनाव जायाखै बा जानायबो नङा, जों बेखौ सानो आरो। जानायनि आगोल बदलनो हागौ नामा? दाथ' इलेक्शननि बोथोर, बयबो रायजो राजाफ्रा गावबागाव एरियायाव बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारिफ्राव लोब्बा थाफानायखौ जों नुनो मोनदों। दा जोंनि तरफनिफ्राय बेफोरबायदि प्रटेक्टिभ मेजार्स बा गामि ओनसोलाव थांनानै बुंनायनि बेबस्था मोनाखै। आरो जेराव जोङो सुबिदा मोनदों बेफ्राव एसे एनै बुंनाय जादों, जेराव मिटिंफोर खालामनाय जादों बेफ्राव नोङो एसे एनैखौ बुंनाय जादों। निस्सय बुंनाय जायाखै नङा, बुंनाय जादों। आरो जों आसा खालामो जोंनि रायजो राजाफ्राबो एसे जायगा नायै जायगा साबधान जाबाय बा आसाम सरकारनि जानाखि फोसावदिंनाय हाबाफारि बियो गामिबो एसे सहैनो हमबाय, बिथोरुवा ओनसोलफ्रावबो सहैनो हमबाय। आसा खालामो जोङो निस्सय जोंनि ओनसोलाव
एथ'ग्राब माने एफेक्ट जाफैनाय नङा बेफोरबायदि बेबस्थाखौ लायोबा। धन्यबाद। दानि ग्राउन्ड जिथु रिपर्ट फिल्ड रिपर्ट जों नुदों दा खुंथायाव थाबाय थानाय BPF दोलोनि जानाखि अबस्था बिथांमोननि अबस्थाया बांसिन मोजां। दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय BPF राजखान्थि हान्जाया दोलोआ 24निफ्राय 25सिम मिनिमाम सिट देरहानानै सरकार दागोनखौ जोङो रोखा नुहुरदों आरो नैबे कयदिननि गेजेराव सानथाम सानब्रै सानबानि गेजेराव हयथ' निस्सय आरो मोनथाम मोनब्रै बा मोनसे मोननै बिदि बारायनायनि सम्भाबनाया थाबावगोन। खिन्थु सरकार दागोना फैबाय थानाय जिनाखि सरकार दानो गोनां बेहाय BPF राजखान्थि हान्जायानो सरकार दागोना दिनैनि दिनाव स्पस्ट हाजार हाजार रायजो राजाफोरनि फिल्डआव जानाखि सापर्ट मिटिं दावथिं बेफोरखौ नायोबा हाग्रामा महिलारिनि सरकार दागोना स्पस्ट BPF दोलानो सरकार दागोना स्पस्ट 100% आरो।